स्वाहा विश्वकर्माभ्यो नमः ओम विश्वकर्माभ्यो नमः पिठाটো আগত ল'ব লাগে না পিঠাটো आपके हाथ से पिता कटेगा इसलिए आप सब बोले ओम विष्णु विष्णु प्रीते प्रार्थे श्री श्वेतः 12 मासुत्तम मासे उत्तम मासे आषाढ़ मासे कृष्ण पक्षरे शुभ दिन असम राज्य कामाख्या क्षेत्र त्रिपुराचार अंतर्गत प्रांगण श्री श्री विष्णु তো দিগদার হয়ে আছে এপালে সাইড बैंडेड भाई बैंडेड लो ठंडा पानी रिकॉर्ड ब्रेकिंग सबके बीच में आई थिंक इट्स ए ग्रेट वेलकम शुभारंभ किया और हम फिर से धन्यवाद देते हैं एक बार फिर दीनदयाल जी अग्रवाल और विनय जी अग्रवाल और उनके मैं आपका थोड़ा ध्यान आकर्षित करना चाहूंगी। ये पहला मौका है कि आप कई बार कोकराझार ग्रेटर लायंस क्लब ऑफ कोकराझार ग्रेटर के काफी सारे कार्यक्रमों में हमें प्रतिभा भाइयों का सानिध्य मिला है, लेकिन ये प्रथम मौका है कि हमें आपका शुभ सानिध्य प्राप्त हो रहा है। तो हम तो लायंस क्लब ऑफ कोकराझार ग्रेटर द्वारा सर मैं पुनः एक बार आपका बहुत बहुत स्वागत करती हूँ और बयनिबोसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय दिनै जोबोद गोजोननायनि मोनसे सान आं सानो नैबे क'क्राझार सोहोराव जों जेरावबो पाब्लिकफोरनि सुबिदानि थाखाय जाहाथे मोजां गोग्गो दै मोनलोङो बा माखासे सुबिदाखौ मोननो हायो बेनि राहाखौ जेब्लाबो नायबाय थादों। दिनै लायन्स क्लाबनि मददजों आरो दीनदयाल आगरवाल बिथांनि मददजों जों बाहाय नैबे गुसु दै जाहाथे पाब्लिकनो होनो हायो वाटार सिटी वाटार नैबे प्रजेक्टखौ फसंनो हादों ड्रिंकिं वाटार प्रजेक्टखौ फसंनो हादों आरो बाहाय जोंनि माने रायजो राजाया बाहाय गुसु दै मोनलोंगोन आरो जोङो बै फारसे क'क्राझारथिंबो नर्थार्न साइड आरो साउथार्न साइड नैबे नर्थार्न साइड आरो साउथार्न साइडआवबो बिथांमोननि मददजोंनो जोङो क्लथ बैंक बुक बैंक आरो बेदिनो ड्रिंकिं वाटार प्रजेक्ट बेखौ बसायनो हादों आरो गोबां रायजो राजायानो बिनि खाबुखौ मोनदों माने गोजोननायबो मोनदों आरो जोङो बिदिनो गंनै आरो बसायबावनो नागिरदों जाहाथे जोंनि रायजो राजाया सुबिदा मोनो आरो टयलेटफोरखौबो जाहाथे जोङो मोजां बसायनो हायो बेखौ जोङो नाजादों। खालि जोङो गुरैयै क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनिफ्राय खावलायनो सानदों जाहाथे रायजो राजायाबो सांग्रां जानानै गावनि नोगोरखौ साब सिखोन लाखियो आरो बयखौबो बेबायदि मोजां मोजां प्रजेक्ट लाबोबा गावनि प्रपार्टि बा गावनि सम्पति साननानै बयबो जाहाथे नोजोर होलायलायो नायलायलायो बेखौ आङो खावलायगोन आरो बयनिबोसिम गोजोननायखौ बावबाय। मोनसे गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथायखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं।
आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।